नोंथांमोननि इंडिजिनियस डे सेलिब्रेट माथाय जोंहाबो सिनानि जोंनि बेलाय नांगौमानि जोंनि दरकार सिनानि जों 9 तारिख अगस्त प्रत्येक बोसोरावनो बिसिग्रुम जों सेलिब्रेट खायो इंडिजिनियस डे तांनि हिंगाय 9 अगस्त हानि बुसा हाव पुइला यात्री दुई ओ हानो बरम दुई ओ हानो जों अबनि बाग्रा नै हिंजामारि बागै ओ इंडिजिनियस डे सेलिब्रेट खाजाबो जोंहा हानि बुसा हाव जों जे जागाव दं जारा जोंनि इंडिजिनियस जोंनि अरखे तिप्रासा होनजागो गोबांमा कान्ट्रि अंगे गोबांमा बुमुं दङ जोंहाय आरो साखनो जों तिप्रासा होननाय बसिगो जों अरनि इंडिजिनियस जों अरनि हानि बुसा तांगे हिंजा कारण के जों अर बुनिसाय सिगां याफ्रि दिफायगा बुनिसाय सिगां जों अर हानि बाग्रा फायगा आमोगै जों हानि बुसा होनजागो ओमफ्राय हानि बुसानि दायित्व ताम दंनाय रेसपन्सिबिलिटी ताम दंनाय जोंनि विजन ताम दंनाय जोंनि फ्यूचर ताम जोंनि आगेनि सिरिसिटि ताम आबो सिवो आबो सालायै जों बुसखांगो माहिमलायनाय जों कम्युनिटी उनखा जोंनि पिलार जों जेफोर नक सोनाम जों आफोर पिलार पाला जेता हिंलाय जों आबो सोनाम लायो पाला जों तांनि काय नक न राग्रना बागै जोंनि सोसाइटी जोंनि कम्युनिटी न राग्रना नि बागै हिंके जोंनि दफा जोंनि सोसाइटी जों पिलार नि मा बासानाय पिलार गै साबो नों आंहाय तिप्रासा दफानि जरा हानि बुसा होनजानाय कम्युनिटी नि जरा हेड दंनाय बो ब्यूरोक्रेसी ओपन तंगमनो बो राजनीति ओपन तंगमनो बो खेतो खाइ चाले खनो निगनो के हानो चिनियो सोसाइटी नो रागलिनानि चिनियो दफानो ग्राक हैनानि आबुनि पिलार ओंखा कम्युनिटी तिनि जत तो मिलिवे और खातम खाजाखाय प्रोग्राम खायलेमानि और कुनो पॉलिटिकल पार्टी इन्वॉल्व करे कुनो खजा पसंद कुबो हिलाया जोंरो तामंनि फाय हानि बुसा तिप्रासा नि फैयो हामिया मानिनो जों खिबिनानि काहा मानिनो जों नारनानि अबसि चिनि सिनिमुं तिप्रासा नि बुखुबो फायगेसे बुसाखौ बुजबां जेता जों साक्सेर माकाव माने बुगुं बासो माने अब चिनि बुसाखौ चिनि मेंटालिटी चिनि बख्रबा खाबना नांगौ तिप्रासा होनगे चिनि एकदम बुकुं जुगै थांना नांगौ कारण नन हानि बुसा हानि मालिक नों बिनिसे सिनिमुं रिजाखा आं बगै नरम जतनो कयनाय जोंनि दायित्व जोंनि रेसपन्सिबिलिटी जोंनि फ्यूचर जेनेरेशन नबो जों आगि जोंनि नाना थागु संतानो फोरोंङै खालाम जोंनि सिरिसिटि तामो आबनो जों फ्यूचर जेनेरेशन न फोरोंङै खालामनानै बर'नो जोंनि सिरिसिटि तामो जोंनि आगेनि पास्ट जोंनि हिस्ट्री तामो सिरि खालामनानै जोंनि दायित्व आमबोनो आंबो तिनि खरचा अबनि दायित्व अरो पार्टिसिपेट खायनाय आंबो समाजनो तिसानानि जोंनि दफानो रागिनानै ने आंबो जेहेतु अ फिल्डआव फायगा अ याप्रि सेका अ लामो रमखा नरबो आबो हायगोन जानि जे मानसा जानि जे कैपेसिटी लेवल चुक्तै जे मानसा दफानो बुसखांगो ति साइतलांना बागै बुसखांगो दफानो भागे ग्राक खायतलांनाय जोंनि समाजाव हामिया चायानो बाहायके खिबिवै काहामनो बाहायके फोरोंङै खालामनाय फ्यूचर जेनेरेशन न आबनो सिरिनानि बागैसे जों अब हायके प्रोग्राम काहाम खै मा थायो दिनै जरा फाइ मानजा फैनेनो बेलाय पाइफाया हामबाय जरा ब्यूरोक्रेट्स फैनाय जरा हदानि अकरा फैनाय जरा सोशल एक्टिविस्ट नि जरा फाइ दंनाय जरा प्रोग्राम में पार्टिसिपेट करने
Ani bukan, ani pai yang hambai. Norok kai se program hinjago, norok dok hanoti sawi, telang nai, a mentality tongmani pagi se, tiprasa tabu bok ketang tonggo, future ko cini tiprasa no cuma bangke kerak kai kanai, cini future generation no cuma tamu cini mungbi kelang manai.